दिनै 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय बेखौ होबाय थादों आरो दिनै 15 टाइम्स 15 बोसोराव बे आगान होबाय आरो दिनै बे जि टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था बिनि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ नायनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला दिनै बिनि जि सेथि मासि आवग्रिनो हादों बिदिसा खाख्लारि बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बर्मानिफ्राय बिथाङा 96.83% लानानै उथ्रिसार जानो हादों आरो आसामनि जि सेबानि टप 10 बिनि पजिशननि जि 10 पजिशन बिनि टटेल मार्क्सआ 584 नाथाय जोंनि जे बर' बिजोंनि सासे फरायसुलिया 581 माने 3 मार्क्सनि थाखाय बा 3 नम्बरनि थाखाय बिथाङा 10 पजिशनखौ मोननो हायाखै नाथाय आसामनि सेबाया बिथांमोना मान होनानै दिनै बे फरायसुलिनो बिटिएडि ओनसोलाव हाइस्ट मार्क मोननाय आरो लोगोसे आसामनि टटेल माने स्टुडेन्टनि 11 रेंक मोननाय मोनसे सार्टिफिकेट बिथांनो गथायनानै होदों आरो बेखौ जों गोजोननाय मोन्दों आरो बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों जे टप 10 आव जायगा मोननांगौमोन जिहेतु ससियेल साइन्सआव बिथाङा 90 मार्क्स मोन्दों बाकी साबजेक्टफोराव 100 बा 98 97 99 मोन्दों दा ससियेल साइन्सआव खम नम्बर मोननायखाय बिथाङा बेखौ लानानै दिनै गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों आरो पेपार रिकल जिहेतु खालामदों बिथाङा आसाबादि जे टप 10 नि जि माने मार्क्स बे मार्क्ससिम जि नायफिननाय बेयाव निस्सय बिथाङा मोनगोन होननानै आसाबादि दा बेखायनो जोङो लुबैदों जे आसामाव जिहेतु टप 10 पजिशनाव असमिया बिजोंनि इंराजि बिजोंनि फरायसा फरायसुलिया दिनै जायगा मोनो 2 बोसोर सिगाङाव बर' बिजोंनिबो सासे फरायसा बिबुंसार बसुमतारिया इउएन एकाडेमि बरपेटानिफ्राय 10थि मासियाव माने बेयो जायगा आवग्रिनो हादोंमोन आरो जों बोसोरफ्रोमबो लुबैयो जे जोंनि टप 10 नि पजिशनाव बर' बिजोंनिफ्राय सासे थाथों जिहेतु असमिया आरो इंराजि बिजोंनिफ्राय थायो बर' बिजोंनिफ्राय मानो जायगा आवग्रिनो हाया जोंनि स्टुडेन्टफोरनियाव जथेस्थ टेलेन्ट दङ क्वालिटि दङ बिथांमोना खस्थ' खालामो बिमा बिफाया दिनै कनसियास जाबाय फोरोंगिरिफ्रा दिनै जथेस्थ खस्थ' खालामनानै माने सोलोंथाइ होगासिनो दङ आरो दिनै माद्रासा मिडियामनि जि टप 3 पजिशननि माने नाम्बार 1 नि जि मार्क्स बे मार्क्सआ दिनै 90 जौखोन्दोनि बारा माब्लाबा 90 गुजिसे मोनो नाथाय बिनिबो गोजौआव बर' बिजोंनिया थायो नाथाय बर' बिजोंनि थाखाय आलदायै बेबायदि माने सेपारेट रिजाल्ट दिहुनैखाय जोङो जेब्लाबो बिनिफ्राय बन्सित जानो गोनां जायो दा बेखायनो जोङो सेबाखौ जों खावलायदों आरो सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एडुकेसन बिटिआर सुक्तियाव दङ आरो लोगोसे आसामनि फाइनान्स बा एडुकेसन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाख्लै बाजेट स्पिचआव बुंदों जे सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एडुकेसन बेखौ गायसननाय जागोन होननानै आरो बेखौ गायसनोब्ला जोंनि फोरोंगिरि गैयैनि जेंना फरायसालि थैलांनायनि जेंना जोङो माने स्टुडेन्ट एनरलमेन्ट खमायलांनायनि जेंना जोंनि माने जिर' टिचार सिंगल टिचार बेबायदि जे जोंहा सम मथे बिजाब मोना आरो जोंनि फरायसालिनि जि माने बिल्डिंनि इनफ्रास्ट्राक्चारनि थासारि बे मोजां नङा बे गासैबो जेंनाखौ बे सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियामनि गेजेरजों टिचार एपइन्टमेन्ट माने ट्रान्सफार आरो गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै मावफुंनानै लानो हागोन होननानै जों सानो दा बेखायनो दिनैनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआ जोंनि थाखाय सेटिसफेक्टरि नाथाय लिमिट स्काइ इज न' लिमिट अख्राङा जेब्लाबो लिमिट गैया मानसिनि हास्थायनाय नाजानायाबो माब्लाबाबो लिमिट गैया बिथांमोननो मा बान्था हिसाबै मा होदों जोङो कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था जायफ्रा मोनगिरि जेब्लायबो जोङो बिथांमोननो एडमिसननि थाखाय 5,000 रां जों होदों गांसे साइटेसन आरो थुलुंगाथाव बिजाब जोङो बिथांमोननो होदों डिक्सनारि होदों आरो बे माने मोनसे माने जि मान बे माननि गेजेरजों बिथांमोना जे गासै बर' मिडियामनि 30,000 बर' मिडियामनि स्टुडेन्टआ एग्जाम लिरो बेनिनो माखासेया माने सेथि थाखोआव नैथि थाखोआव थामथि थाखोआव उथ्रिसारो माखासे फेल जायो आरो बे गासैनि गेजेराव टप 10 बिथांमोनखौ बर' मिडियामनि माने स्टार हिसाबै बर' मिडियामनि हाथरखि हिसाबै जोङो पजिसन होनानै जोङो मान बावबोदों आरो बे मानानो बर' हारिनि थाखाय देरसिन होननानै जों सानो दा बेखाय फैबाय थानाय समाव जोंनि फरायसा फरायसुलिया जायफोर 9 आरो 10 आव दङ बांसिन जोङो खस्थ' खालामनांगोन नाजानांगोन फोरोंगिरिया दायथ' लानांगोन बिमा बिफाया दायथ' लानांगोन आरो जोङो मोनसे स्पेसियेलि आङो फोरोंगुरु बिथांमोननिसिम आर'ज गाबनो नागिरदों खावलायनो नागिरदों बर' बिजोंनि जायफोर माने एन्सार शीट
जायफोर माने जि एन्सार स्क्रिप्ट बेखौ जिहेतु बर' फोरोंगिरियानो नायो गावबा गाव जनाव दा जायफोर फरायसा फरायसुलिया 90 जौखोन्दोनि 12 नम्बर मोनो बा 95 जौखोन्दोनि 12 नम्बर मोनो साबजेक्ट वाइज बिथांमोननि जि एन्सार शीट बहिफोरखौ जाहाथे मोजाङै नायफिनो आरो बिथांमोना मोननांगौ नम्बरनिफ्राय मालाबाबो बन्सित जाया आं ओरैबायदि बुंनो सानाखै जोंनि फोरोंगिरिफ्रा मार्क्स होआ जोंनि फोरोंगिरिफ्रा माने खम नम्बर होयो होननानै आं बुंनो सानाखै नाथाय मोननांगौ जिखिनि मार्क्स मोननांगौ जिखिनि जग्यता बेहा दङ बा बै 1, 2, 3 नम्बरनि थाखाय जों जे टप 10 पजिशनाव फैनो हायाखै बे जोंनि थाखायबो मोनसे साननो गोनां बिथिं दा बेखायनो बर' बिजोंखौ रैखा होनांगोनब्ला बर' फोरोंगिरिया रैखा होनांगोन गार्जेना रैखा होनांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ जोङो खामानि मावगासिनो दङ स्टुडेन्टआथ' जों नाजागासिनो दङ दा बेखायनो नाम्बार होनायनि बेलायाव मार्क्स होनायनि बेलायाव जाहाथे फोरोंगिरिफ्रा मिनिमाम सिनसियारिटिखौ मेनटेन खालामनानै जोंनिनो गावनिनो फरायसा फरायसुलि जुदि बियो गासैबो एन्सारखौ खालामदोंब्ला थारैनो बिनि माने मार्क्सखौबो बियो मोननायनि जयग' होननानै जों सानो दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो खम नम्बरनि थाखाय जाहाथे बन्सितखौ जानो गोनां जाया खारन सेबायाव मावनाय बा गुबुनाव मावनाय अफिसारफ्रा गुबुनारि जोब आरो जोंनि फरायसाखौ जोथोन लानांगोनब्ला फरायसुलिखौ जोथोन लानांगौबा जों लानांगोन दा बेखायनो एसामिस मिडियाम बा इंलिस मिडियामनिया जुदि टप पजिशनाव जायगा मोनोब्ला बर' बिजोंनियाबो सासे सानै साथाम मिनिमाम माने टप 10नि 50 नाम्बार 60 नाम्बार जेसेबां स्टुडेन्ट थायो सासे सानै साथामा बेयाव जायगा मोननांगोन आरो बिनि थाखाय बयबो नाजानांगोन आरो नम्बर होनायनि बेलायावबो जोङो एसे जोथोन लानांगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खावलायनो सानो बर'फोरनि गेजेराव जि बिटिआर गोरोबथा जाबाय बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' फरायसालिनि बा बर' फरायसाफोरनि जेंनाया जोङो गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय हायार इडुकेसननि थाखाय जोङो गंब्रै जोङो इउनिभार्सिटि मोननो हादों आरो टेक्निकेल इनस्टिटिउट NIT मोननो हादों मेडिकेल साइन्सनि थाखाय मेडिकेल कलेज जोङो नेसनेल लेभेलनि मोननो हादों आरो गोबां बेयाव फसंथानफोर जोङो मोननो हादों दा बेखायनो आं सानो जे नैबे समाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों थारैनो फैबाय थानाय समाव जोंनि जि ग्रासरुट लेभेलनि LP स्कुलनि ME स्कुलनि बा हाइ स्कुलनि जि जेंना सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम इडुकेसन गायसननायनि गेजेरजों बा बर' रावखौ आसामनि सरकारि राव हिसाबै गायसननायनि गेजेरजों आरो बेयाव जिहेतु फैबाय थानाय समाव गोदान सरकार फैनो थांगासिनो दङ बेयाव इलेक्सन जागोन आरो बे गोदान सरकारा थारैनो बर' बिजों जेंना सुस्रांनायनि थाखाय गासैबो बिथिंनि खामानिखौ मावफुङो बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो सरकारनो जोंनि दाबिफोरखौ जोङो गथायगोन दा बेनिखायनो जों सानो जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव मोनसे गोदान थासारि मोनगोन आरो जों जिहेतु सोमावसारनायखौ जोङो दोनथ'बाय आरो लोगोसे आर्मसनि रिभलिउसनाबो जिहेतु जोबथ'बाय दायो सान्थिनि परिबेस आरो दायो सोलोंथाइ रांखान्थि बा समाजखान्थिखौ लानानै खामानि मावनांगौनि सम दा बेखायनो सोलोंथाइखौ लानानै स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान पलिसि लानानै हाबाफारि लानानै जों फैबाय थानाय समाव बर' मिडियाम जौगानायनि थाखाय क्वालिटि इडुकेसननि थाखाय बर' मिडियामखौ फेहेरनायनि थाखाय जों गासैबो बिथिङाव जिखिनि नांगौ जों हाबाफारि लानानै खामानि मावगोन बेखौ दिनै जों फोरमायो गोजोननाय थाबाय फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै गिबियाव जोंनि बर' बिजोंनि जाय फोरोंगिरि सरकारि फरायसालिनि फोरोंगिरि प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरि आरो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि जाय बिथांमोना बर'नि सुबुं धोन बर' लाइमोनफोरखौ गियान होनो थाखाय बिथांमोना गोबां फोरोंगिरि बिथांमोना सान हर खस्थ' खालामदों थिग बेबादिनो 2020 मायथाइयाव जों फिथाइ मोनबाय दा बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावहरो आरो फोरोंगुरु सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरा गोग्गो सोलोंथाइ मोनोब्ला बर' हारिया दावगागोन आरो जोंनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि बर' हारिया गेरेमसा जानांगौ बिथांनि सिमाङा जाफुंगोन दा 2020 मायथाइयाव सेबाया रिजाल्टखौ फोसावबाय थिग बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो टप 10 सायख'नानै कमल कुमार देरहासार बान्था होबोबाय थादों देग्लाय 15थि कमल कुमार देरहासार बान्थाखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि दखरा एबसुनि सिङाव थानाय सालबारि कलेजनि बे नब्लाङाव जों लादों दा बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ सेथि हिसाबै बिदिसा खाख्लायनाया मोनदों दा गोदोनिफ्राय जुदि कम्पेयार खालामोब्ला
2006 2007 मायथाइनिफ्राय दा पार्सेन्टेजआ बिराद गोजौ हाइ जाबोदों थिग बेबायदिनो हारसा फरायसाफोरजों बा गुबुन गुबुन रायजोनि फरायसाफोरजों जों कम्पेयार खालामनो जों हाया नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों लुबैयो जोंनि फरायसाफोरा गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोरजों कम्पेयार खालामथावथाव बिथांमोनाव टेलेन्ट दङ दा दिनै केरेला मिज'राम बा आसामनि फरायसाफोरजों कम्पेयार खालामनो हानाय जोंनि बर' फरायसाफोरनाव टेलेन्ट दङ जों बर' फरायसाफ्रा खोब गामि ओनसोलाव थायो आरो गामि ओनसोलाव फरायो थिग बेबादिनो बेंगलरनि फरायसाफ्रा जिबादि फेसिलिटि मोन्दों बेबादि फेसिलिटि मोनोब्ला जोंनि फरायसाफ्रा बेंगलरनि फरायसाफोरजों फेर फाथिनो हानाय केपासिटि दं गुवाहाटियाव थानाय जि फरायसाफोरा जिबादि केपासिटि जेरैबायदि केयारिं मोनदों बेबायदि केयारिं मोनोब्ला जोंनि फरायसाफोराबो बै फरायसाफोरजों कम्पेयार खालामनो हानाय बिथांमोनाव केपासिटि दङ दा जोंनि बर' फरायसाफोरा नांगौबादि बिमा बिफानिफ्राय केयार मोना नांगौबादि जोंनि संगठनफोरनिफ्राय केयार मोना आरो नांगौबादि सरकारफोरनिफ्राय केयार मोनाखै जुदि बेफोरखौ मोनजोबनायब्ला जोंनि बर' फरायसाफ्रा केरेला मिज'राम आसामनि वेस्ट बेंगलनि फरायसाफोरजों कम्पेयार खालामनो हानाय गोबां जोंनाव टेलेन्ट दङ हाइडेन टेलेन्ट दङ दा जोंनि बर' फरायसाफोरा दिनै टप 10आव मासियाव आवग्रिनो हायाखै 3 मार्कनि थाखाय सासे फरायसाया टप 10 मासियाव आवग्रिनो हायाखै 581 टटेल मार्क मोनदों 584 मार्क मोनोब्ला बिथाङा टप 10 मासियाव आवग्रिनो हायोमोन दा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनानै दोनदों टप 10 मासियाव आवग्रिनो हायोब्ला जोङो 50,000 रां होगोन होननानै बर'नि जारिमिनाव सासेल' आवग्रिनो हादों बे जाहैबाय बिबुंसार बसुमतारी जों लुबैदोंमोन देग्लाय सासे आवग्रिनो हागोन बा सानै साथाम बुरजायैनो आवग्रिनो हागोन होननानै जों लुबैदोंमोन नाथाय लुबैनाय बादि जायासै अब्ला बै बर' फरायसाफ्रा नेक्स्टआव जाहाथे मोजां साबसिननिफ्राय हामसिन हायार सेकेन्डारि मोजां रिजाल्ट खालामनानै गावबागाव थांखिखौ जाफुंसारनो हाथों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो आरो आसाम सरकारखौ जों नारसिनबोबाय थागोन गोबां जोंहा भेन्सार स्कुल दङ एकर्डआवबो दाखालि जालांबाय एकर्डनि क्लजेसाव लिरखानाय दङ जे गंफ्रोमबो आसाम बा बिटिआरनि बर' फरायसालिफोरा उइदाउट कन्डिसन जानो नांगौ होननानै दा बेखौ जोंहा आङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै जाय बिथांमोना फोरोंगिरि सार बिथांमोना 10 बोसोर 15 बोसोर मास्टार मावनानै थाइसेबो फैसा मोना भेन्सार स्कुलाव खाथिगासिनो दङ साइकेल बायनो फैसा गैया गथ' गथायनो जेबो बायना होनो हायाखै बै फोरोंगुरु सार बिथांमोनखौ मान होयो आरो बै फोरोंगुरु सार बिथांमोनजों दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायसम गसंफागोन आरो उइदाउट कन्डिसन दाखालि जिहेतु एकर्डआ जालांखाबाय बिनि थाखाय बर' फरायसालिया नार्सारिनिफ्राय एकदम थाखोसिनिफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम जि बर' साबजेक्टफोराव बर' फरायसालिफोराव जेंना दङ बेखौ आसाम सरकारा सुफुंनो नांनानै होथारनो नांगौ बेनि थाखाय जोङो अरायसम फोरोंगुरु सार बिथांमोनजों दंफायो आरो बे क्लजेसखौ जे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामब्लानो जोंनि गंफ्रोमबो फरायसालिफोरा सरकारि जाजोबगोन बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायो ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ आङो खावलायहरो जाहाथे गोसोखौ एसेबो बायनो नाङा आरो फोरोंबाय थाथ' फोरोंगुरु सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों बर' हारिया गेरेमसा जागोन थिग आसाम सरकारा गोबां जोंखौ नायनो नांगौमोन उइदाउट साइन्स टिचार सानखान्थिनि फोरोंगिरि गैया इंराजिनि फोरोंगिरि गैया आरो गोरलै बिगियाननि फोरोंगिरि गैया मालासिनो जोंनि बर' गथ'फ्रा दिनै 90% मोन्दों जोंनि बर' फरायसाफ्रा दिनै 80% मोन्दों जुदि जोङो मास्टारफोरखौ मोनजोबनायमोनब्ला बिजाबखौ सम मथे मोनजोबनायब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फोथायो जोंनि बर' फरायसाफ्रा साबसिननिफ्राय हामसिन रिजाल्ट खालामगौमोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बर'नि मोनफ्रोमबो आफादफोरखौ जों खावलायहरो दिनै बर'फोरनि बयनिफ्राय देरसिन धोनानो जाबाय जोंनि बर' फरायसाफोरा गोबां जोंहा सम्पति दङ गोबां सम्पति अरजिनो हाबाय नाथाय हारिनि सम्पति हिसाबै जोंहा बर' फरायसाफ्रा सेंग्रा सिख्लाफोरा दा बै सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां लामाजों लांनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां गियान बुथुमना होनाय फरायसाफोरखौ मोजां लेखा गोरों खालामनाया एबसुजों लोगोसे बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो सरकारि आफादफोरनाव दायथ' थाबाय बेनि थाखाय एबसुनि जानानै साफ्रोमबो माहारियारि आफादफोरखौ रायजो राजा न'खरफोरखौ जों खावलायहरो जे मोनफ्रोमबो जोंनि गामिफ्रा आदर्श गामि जानांगोन जोंनि गामिफ्राव जाहाथे हाबा हुखाफ्राव जाहाथे बुलायलायनाय जाया जौ लोंलायनाय जाया जाहाथे गथ'फ्रा जि गामियाव थानानै बिथांमोना गेदेरखौ सनमान होनो लुगैयो गावनि फरायनाय बिजाबखौ फरायथारनो नांगौ बैबादि गामि आदर्श गामि जानो नांगौ ओंखायनो गामिफोरनि अबस्थाया मोजां जाहाथे जाथों गेदेर गोलावफ्रा उन्दैफोरखौ जाहाथे मोजां गाइड होथों बे फरायसाफोरखौ दानो थाखाय गामिनि गावबुरानिफ्राय लानानै गामिनि बिमा बिफानिफ्राय लानानै गामिनि रायजो राजानिफ्राय लानानै मेलेमजिबि फोरोंगुरुफोरनिफ्राय लानानै बर'फोरनि साफ्रोमनिफ्रायनो आफादफोरनि जोंनो सहाय नांगोन एबसुनि जानानै जोङो सहाय बिदों एबसुनि जानानै गामिखौ मोजां दैदेनलांनो थाखाय साफ्रोमखौबो जों खावलायहरदों सरकारनिफ्राय लानानै बे सरकारि आफादफोरा अब्लासो बर' लाइमोनफोरा मोजां जागोन दिनै बर' लाइमोनफोरखौ मोजां खालामनो हायोब्लासो बर' हारिया गेरेमसा जागोन दिनै जोंनि हारिखौ गिगोन होनोब्ला दिनै बर' फरायसाफोरखौ जों गोबां इन्जिनियार IAS अफिसार IPS अफिसार जोङो दरननो हाथारनांगोन ACS अफिसार आसाम पुलिस अफिसार बेफोरखौ जों दरननो हाथारनांगोन आरो हायिनि खोथा गैया हाथारो
दिनै ट्राइबेल मानसिफ्रा गोबां सोलोंथाइ मोन्दों मिज'रामाव दिनै ट्राइबेल मानसिफ्रा नागाफ्रा बिराद सोलोंथाइ मोन्दों दिनै मा होनो भारतनि माखासे मानसिफ्रा जोंबादि मानसिफ्रानो गोबां सोलोंथाइ बिथांमोनहा मोन्दों ओंखायनो बर'नि फरायसाफोरनावबो टेलेन्ट दङ दिनै जोंनि बर' फरायसाफ्रा दिनै बिमा बिफाया जौ लोंनानै बिमा बिफाया फरायनो खावलाया बिमा बिफाफ्रा नांगौ बादि बिथांनो केयार लानो हाया दिनै सरकारि फरायसालियाव फरायनानै दिनै 90% मोननाय जोंनि बर' गथ'फोर दङ अल साबजेक्ट लेटार मोननाय अंक 100 मोननाय एडभान्स मेथामेटिक्सआव 100 मोननाय इंराजियाव गावनि बर' बिजों फरायनानै इंराजियाव 99 नम्बर मोननाय जोंनि बर' गथ'फोरनाव टेलेन्ट दङ दा ओंखायनो बै टेलेन्ट गथ'फोरा जोंना आनइउस जागासिनो दं गामि ओनसोलाव बिमा बिफानि नांगौ बादि केयार मोनैनि थाखाय गामि ओनसोलाव मा होनो नांगौ बादि बिथांमोनखौ गाइड होनो हायैनि थाखाय बिथांमोननि टेलेन्टआ आनइउस जानानै दङ ओंखायनो बे फरायसाफोरखौ साफ्रोमबो फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनाय आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ मोजां लामाजों लांनायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर नाजागोन बेनि थाखाय जोंनि आनसलिकफ्राव एबसु अफिस दङ सोरबा जुदि बिमा बिफाया एनि टाइम फरायनायाव जुदि गथ'आ एसे प्रब्लेम मोन्दोंब्ला सोरबा फरायसाफ्राबो एनि टाइम जुदि सोलोंथाइ लानायाव प्रब्लेम मोन्दोंबा आं एबसुनि एडुकेसन सेक्रेटारि जानानै मोनफ्रोमबो गावबागाव आनसलिक एबसु अफिसाव थांनानै जाहाथे खिन्थाहै एनि प्रब्लेम जाया मानो फरायनायनि टिउसन मास्टार नागिरनानै मोनाखै एनि टाइम क्लास रेगुलार खालामनो हायाखै एनि टाइम प्रब्लेमखौ एबसु अफिसाव थांनानै खिन्थाहै जों एबसुआ बे फरायसाफोरखौ जेरैखि जाया मानसि मोजां खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ नाजागोन ओंखायनो जोंहा फोथायनाय दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' हारिया गेरेमसा जागोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जों जाफुंहोथारनो हागोन आरो जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफोरा बिमा बिफानि खोथाखौ मानिगोन बिमा बिफानिखौ दुखु होआ फोरोंगुरु सार बिथांमोननि खोथाखौ मानिगोन आरो मोजां मानसि जागोन आरो गावनि खाफालखौ गाव दानानै लाथारगोन आरो गोसो होथारनानै लेखा फरायगोन मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ अभारकाम खालामगोन मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ फेजेननानै दुखु जारला खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोंनि बर' फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ लाथारगोन गावनि थांखिखौ जाफुंनांगौमानि बिथाङा नाजाथारगोन बै बर' फरायसाफोरखौ जोंहा फोथायनाय दङ बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा एनि टाइम 24 आवार्स जोङो बै फरायसाफोरखौ हेल्प खालामनो थाखाय जों रेडि दङ गोजोन्थों टप 10 मासियाव बर' कमल कुमार बान्था मोननो हानाय सेथि मासियाव मोननो हानानै माबायदि मोनदों गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय बे टप 10 बे 2020 मायथाइनि HSLC आनजादाव आङो बर' मिडियामनि मादाव टप 10 नि गिबि जायगाखौ आवग्रिनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों नाथाय नोंथाङा अल आसामनि टप 10 आव थांनो थाखाय 3 मार्क नांगौमोन नाथाय बेखौ मोननो हायासै बेयाव मा फोरमायगोन बेयाव जेबो एसे दुखु अब्लाबो जेबो गोजोननाय गैथारैबो नङा मानो होनब्ला आं जिहेतु बर'नि टप 10 हाननो हादों थेवब्लाबो नाजादोंमोन आङो अल आसामनि टप 10 आव मासिखौ लानो थाखाय नाथाय बे 3 नम्बरनि थाखाय थालांबाय बेखिनि ओरैनो नोंहा मा सिमां दं इयुनाव आं सासे इन्जिनियार जाहैनायनि सिमां दं नोंनि फरायनाय समाव बिमा बिफानि माबायदि मदद मोनोमोन आं गोबां मदद मोनदों मानो होनबा आइ आफाया आंखौ उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव दोननानै आंखौ फरायनो सुबिदा होदों एफा गोजानाव बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनो सानो मेट्रिक आनजाद होयैनि सिगाङाव फरायनायफ्राव माबाफोर उसुबिदा मोनदोंमोन जेबो उसुबिदा मोनाखै नाथाय नोंथाङा दि 98% लानो हादों बेवहाय बेसेबां गोब्राब फरायनानै मोननो हानाय फरायनायखौथ' गोब्राब होननानै एसेबां बुंनो हाया मानो होनोब्ला जों जेब्लानो गोसो होनानै फरायो अब्लानो जोंनि थाखाय गासिबो इजि जानानै फैयो आरो क्लासाव बुजायनायफोरखौ मोजाङै खोनासंनानै बुजि मोनोब्लाथाय अब्लानो फरायनायाव एसेबां हेंथा फैया अब्लानो गासिखौबो बुजि मोनजोबबानो फरायनायाव हेल्प जायो फैगोन समाव मेट्रिक आनजाद होगिरि फंबाय बिनानावमोनखौ नोङो मा खावलायनो सानदों आं इयुननि फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो सानोदि गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै मोजाङै गोसो होनानै फराय थि थांखि लानानै अब्लानो बयबो जाफुंसारगोन नों बबे कलेजाव एडमिसन लादों दा आं दा रङियायाव प्रागमेटिक एकाडेमियाव एडमिसन लादों आंनि मुङा मुस्रियाजित कान्दुलना आंनि आफानि मुङा स्टानिस कान्दुलना आरो आइनि मुङा मार्ग्रेट कान्दुलना आंनि गामिया बर' बाजार आनसलिकनि सिङाव थानाय लदाबारि गामि आं बर' बाजार गोजौ फरायसालियाव फरायदों मा जिल्ला गोलैयो उदालगुरि जिल्ला आচ্ছা नोंथाङा सासे आदिबासि हिसाबै बर' मिडियामखौ माबोरै फरायनो हादों नामा फोरमायगोन नामा बर' मिडियाम फरायनाया आंखौ जोंहा आफाया मोनसे मोजां स्कुल नागिरनानै फोरोंनो सानदोंमोन जायबानोखि फार्स्टआव इंलिश मिडियामाव होदोंमोन खस्थ' खालामनानैबो जोंहा बाबाया टि गार्डेनाव लेबार खालामनानैबो बिनिफ्राय बेयाव लांलाय लाबोलाय खालामनायाव खस्थ' जानायखाय खाथिनि स्कुल UN एकाडेमियाव होदोंमोन नोंथांनि जौखोन्दोखौ खोन्थानाय बेसेबां मोनो आंनि पार्सेन्टेजआ 78.33 नोंथाङा बे बर' मिडियाम फरायनायाव जेबो उसुबिदा मोनाखैमोन नामा
फार्स्टआव असुबिदा मोनदोंमोन जेब्ला आं उन्दैमोन माने सिगाङाव बर' मिडियामाव हार्ड जादोंमोन आंनि थाखाय उनाव लासै लासै देरलांनाय बायदियैनो लिरनो फरायनायखौ एसे इजि जालांनाय बायदि मोनदों नोंथाङा एग्जाम सिगां खै घन्टा फरायोमोन एग्जामनि सिगाङाव 6 घन्टा नोंथांनि जिउनि थांखिखौ मा फोरमायगोन आंनि जिउनि थांखिया बिदिनो मोनसे सिभिल अफिसार जानायनि नोंथाङा दा मा लाइनाव फरायदों आर्ट्स बबे कलेजाव रांगापारा कलेज